जे सानसे साननैनि आगोलहाय जे प्रमद बर' बिटिसिनि चिफखौ बेलेग बेलेग पलिटिकल पार्टिसफ्रा जेरै केरेला कंग्रेस पार्टी जे फेसबुकआव जे एनडिए नि सासे लोब्बा जानानै प्रमद बर'खौ जे 500 थाखा जे सायाव उन्दुदों होननानै बे खोथाखौ लानानै केरेला कंग्रेसनि ब्लेम खोख्लैदों। बिनि सायाव जे प्रमद बर'आ बिटिसिनि चिफआ अलरेडि कमप्लेनखौ होखाबाय स्टेट चिफ इलेक्शन कमिशनार अफ इन्डियानो आरो बिनि लोब्बायैबो बावबो जे अबजार्भार्स जे इलेक्शन अबजार्भार्सफोरनोबो केसखौ होबावनाय जागोन। बेनि अनगायैबो आरोबाव जेसेबांनाखि जे डिजिटेल मिडियानि सायाव जे जाय बेखौ सार्कुलेट खालामदों, जाय बे मिडियाखौ सार्कुलेट खालामदों, लकेल मिडिया हक नेशनेल मिडिया हक, बिनि सायावबो जे कड अफ कन्डाक्टखौ भायलेट खालामदों होननानै बेनि सायावबो केस होनाय जागोन। आरो गोबाङानो जोंनि जे लकेल पार्टी रिजनेल पार्टीफ्रा जे कड अफ कन्डाक्टखौ फरायालासिनो जे घटनाया नंगौना नङा बेखौ भेरिफाइ खालामा हसियानो बेखौ जे फल्स एलिगेशन लाबोनाया मोजां जायाखै। जेरै जे बावैसोनि सिगांनो एमएलए आ जे बुंखाबाय जे बर'फोरनि थाखाय जे ट्राइबेल लेन्ड बेल्टआव हा होदों गुबुन जाथिनो, अनेक बेबादि ब्लेम गेम खालामनाया मोजां नङा। बिथांमोनहा जे मडेल कड अफ कन्डाक्टखौ जे मोजाङै फरायदों, जे उइदाउट भेरिफिकेशन बेखौ पाब्लिकनो मिसलिड खालामनाया मोजां नङा। बिनि थाखाय इलेक्शन अबजार्भार्सफोरनो जोङो कमप्लेनखौ फाइल खालामनाय जागोन। सेरफांगुरि फुंखा बाजार श'रुमाव होगासिनो दं ईद आरो बिहु धामाका अफार। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजार श'रुमा 22 मार्चनिफ्राय 30 एप्रिलसिमनि थाखाय होगासिनो दं ईद आरो बिहु धामाका अफारजों लोगोसे एक्सचेन्जनि अफार। बाजाजनि बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरा फुंखा इन्टारप्राइज बाजार श'रुमाव होनाय ईद आरो बिहु धामाका अफाराव फैनानै नोंथांनि गोसोनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। ईद आरो बिहु धामाका अफारनि गेजेरजों बाजाजनि गोदान बाइक बायगिरिफ्रा फ्रि हेलमेट, 5 लिटार पेट्रल आरो गुबुन गुबुन एसइउड गिफ्ट्स मोनफानो हागोन। नोगोद रां होनानै बाइक बायगिरिफोरनो रोजासे रां केसबेक हरफिननाय जागोन। 7,999 रां डाउन पेमेन्ट होग्रोनानैनो नोंथाङा नोंथांनि गोसोनि लुबैनाय बाजाजनि गोदान बाइकखौ लानानै थांनो हागोन। बाजाजनि गोदान बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरा 500 रां होग्रोनानै गावबा गावनि गोसोनि लुबैनाय बाइकखौ बुकिं खालामहरनो हागोन। नोंथांनियाव थानाय जायखिजाया मडेलनि गोजाम बाइकखौ एक्सचेन्ज खालामनानै नोंथांनि गोसोनि लुबैनाय बाजाजनि गोदान बाइकखौ लानानै थांनो हागोन। आबुंसिनै मिथिनायनि थाखाय 6003817191 नङाब्ला 7002240725 आरो 9101547892 मबाइल नाम्बाराव कल खालामनानै सुलु लानो हागोन।